बिटिआर एकर्डनि जेफोर दफाफोर दंमोन बे दफाफ्रा गोबाङानो दाबो मावफुंजायाखै जों बयबो मिथिगौ जे एकर्ड जाखांनायनि उनाव जों मा थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जायामोन सारा बुहुमानो कभिडनि थासारिजों मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन जायनि थाखाय बै समाव नांगौ बायदि माने जेफोर अफिसियेल खामानिफोर दंमोन बे खामानिफोरखौ थि समाव मावफुंनो हायैनि जाउनाव दिनै जोंनि एकर्डनि माखासे क्लजफ्रा मावफुंनायाव लेट जागासिनो दं नाथाय एकदमबारे मावफुंथाराखै बा मोनसेबो जायाखै बेबायदि नङा जेरै 6.3 क्लज माने स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बेबायदि बेयावबो सावरायबाय थानाय जादों आरो दा जोंनि माखासे बेवहाय बेले बेजे नुजाथिदोंमोन मोनसे समाव दा बेफोरखौ स्र' खालामनो थाखाय सरकाराबो मावगासिनो दङ जायनि थाखाय एलपि स्कुलनिफ्राय हाथ'वाखै खिन्थु नाथाय डिग्रि कलेजनिफ्राय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानाय जादों हा हुनि पाट्टा बे हा हुनि पाट्टाफोरखौबो होगासिनो दं जायगा नायै जायगा जेराव सेरिमनियेल डिस्ट्रिबिउसन खालामजायो बेयाव खालामदों जेराव एसे गुबुन हारिफोरनि नोजोरा मोजां नङा बिसोरो मेगन सायो दा बेबायदियाव सिरि सिरि होनाय जादों दा बेबायदिजों हा हुनि पाट्टाफोरखौबो होनाय जादों सिमा लावनायनि जे खामानि बे खामानिया मावजागासिनो दङ जायनि थाखाय दिनै सनितपुर बायदि जिल्लायाव बेबायदि हा रानग्रोनाय जादों मानोना बेखौ माने न' मेन्स लेन्ड बायदि एनक्रचार एरिया होननानै सरकारा सानो बाहाय जोंनि खुनु मानसि गैया बेबायदि सानोमोन मानोना बेयाव पन्सायत गैया भट होनो मोना पन्सायतआव बाहागो लानो मोना बेबायदि ओनसोलमोन पासनि बारबानो दा बेनिखायनो दिनै हा हुनि पाट्टाफोरखौ होग्रोनाय जादों सेरिमनियेल दाख्लैसो 1300निबो बारा हा हुनि पाट्टाफोरखौ होनाय जाबाय दा बेबायदि बहाबा स्रोद होनाय जादों दा बेबायदिनो क्लज बाय क्लज खालामदों आरो बावैनो जुदि स्पेसियेल पेकेज फैनांगौमोन दंमोन आरो बे स्पेसियेल पेकेजनि गेजेरजों बिटिआर एकर्डआव मोननाय जेफोर इन्स्टिटिउसनफोर दङमोन बे इन्स्टिटिउसनखौ माने गायसननाय जागोन दा बेनि गासैबो डिपिआरफ्रा रेडि जानानै दंखाजोबो जास्ट माने मिरु सरकारनिफ्राय जुदि रां जुदि सौफैयोब्ला लोगो लोगोनो बे इन्स्टिटिउसनफोरखौ गायसननो लानाय जागोन जायनि थाखाय दा हा हु गासैबो थाम थिम जानानै दंखायो